Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो बङाइगाव थांगासिनो ओमफ्राय मोनहैखांनानैहाय लान्चखौहाय खालामबाय बेवहायनो बङाइगावआवनो ओमफ्राय मानि थाखाय फैदों मा मादों नोंथांमोना दसे समनि उनाव नुगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो माइना বহুত দিনৰ পাছত একেলগে লগ পাইছো একেলগে থাকিম আজি दायो जों मोनफैबाय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय बिनि उनावहाय खामानियावहाय थांनोसै न फाइनेलि नै दायो जोङो फैबाय स्टुडिअआवहाय सोरांनि ओमफ्राय जोंहा मोनसे प्रजेक्ट फैगासिनो मादार्स डेनि थाखाय एफ क्लथिंनिफ्राय मोनसे स्पेशल भिडिअ ओमफ्राय बेयावहाय जोंना गुरुजिया दङ माइकेल बिथां गोबाव समनिफ्रायनो बिथांजों खामानि मावनो होननानै एबार फाइनेलि बे समाव फैबाय आरो Say hi to my viewers. Hello guys. माबोरै खबर सबर एसे खोन्थानानै होदो गाबोन शुटिं दङ स' बिनि भइस डाबिंखौ लाग्रोगोन बिनि सायावसो जों ड्रामाखौ माने शुट लागोन आरोखि ओमफ्राय गाबोनथ' सान्दुङाव आंथ' ओंखारखानांसिगोन नालाय दा जेसेबां गोसोमनि रासिन गोसोम दा जोङो खोन्थाथ'ला माबोरै मा नोंथांमोना रिलिज जाबा नायदो ओमफ्राय दायो डाबिं हैग्रोनोसै फैदो हेलौ खोनायाखै आं दायो जोङो डाबिं खालामनोसै खोनायाखै जेबो खोनायाखै মাইনা আৰু মই এটা নতুন গান জুবিনদাৰ লগত গাব গৈ আছো আপোনালোকে এমাহৰ পাছতে আমাৰ নতুন মিউজিক ভিডিঅ' দেখা পাব শুনি পাব শুনিও পাব দেখাও পাব বা শ্বুটিঙো হ'ব মানে আমি দুটাই এক্ট্ৰেছ আমি দুটাই ছিংগাৰ এভৰিথিং জুবিন গাৰ্ডো আছে जेबो खोनायाखै आयै मुलुगाव नों बायदि रावबो दावहारु गैया मुलुगाव नों बायदि रावबो अनसुलि गैया ओइ आं होलांजोबखागोन हानायखिनिखौ आरो एनारजि नांबावगौ खाथियाव फैनो माथो नोंनि खुगायानो नांसिगोन इलाय लासै होनलायबाय आरो एनारजि गैयाबो होनो लासै लासै हे थख' थख' आयै मुलुगाव नों बायदि रावबो दावहारु गैया मुलुगाव नों बायदि रावबो अनसुलि गैया नोंनि बिखाया सनाजों दाजानाय नोंनि बायदि अनफावरि रावबो गैया बिदि आरो नोंथांमोना आंखौ मा खालामनो फैदों होनना सानदों जानो हागौ ना मेथाइ खननो फैदों ना मादों आंथ' मेथाइ खननो रोङा ओमफ्राय नै आंना लोगोआ नै जा बरिं जाबायनो बेचारि ओमफ्रायहाय आङो फैदों मादार्स डेआवहाय जोंनि मोनसे स्पेशल भिडिअ ओंखारगोन नोंथांमोना नुनो मोनगोन साननैसो उनावनो बेनो जाहैबाय एफ क्लथिं ब्रेन्डनि एफ एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बा एफ क्लथिंआवबो नुनो मोनगोन जानांगौ बेनि थाखायनो आङो डाबिं होगासिनो मोनसे स्पेशल एड भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नायनो थाखाय नेबाय थाबानो जाबाय ओमफ्राय सानफ्रोमबो प्रग्राम गायै गायै आंनि मोखाङा नायजाला गाइस पुरा स्टर जाजोबदों नै नायनो हागोन मुस्ति खाथियावल' होखांबाय ओमफ्राय दायो सारा आं पास जादोंना फेल जादों नायगासिनो आरोना नै एग्जाम होखांबाय नालाय ओमफ्राय दा आंनि पेपारखौ चेक खालामगासिनो मेट्रिक पास जागोन ना सार आङो जानो हागौ ना सासपेन्सआव दोनथ'नोसै आङो थेंक गड होनदों मानो होनोबा आं रोङा फार्स्ट टाइम आं खन्थाइ आवरायफेरदों लाइफआव
ओमफ्राय बिथाङा आंखौ बिराद फोरोंदों आरो भुल जानायखौ रायदों बिराद स्ट्रिक्ट अभार स्ट्रिक्ट जोंना प्रिन्सिपाला आंनि मोदैखौ फुगारना होबाय आंनि मिनिनाय रंजानायावनो आखाइ खबफाबाय आंनि दावबायनायावनो अरायबो आंजों लोगोसे आयौ सना गाबना बाबा भिडिअ कल खालामदों नायलाय Dia, dia, आयौ सना मान गाबदों ayo. गाबना सना बाय बाय सना गाबनाङा बाय बाय गुबैजा मोजां थाबाय Ayo. थांसै जों नै दायो जोंहा दाबिं होखांनानैहाय हटेलावहाय फैफिनबाय आरो दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो नेक्स्टआवहाय शुटिं जोबखांनानै जाबावगोन बेयावहाय आरो थांबावनांगोन आरो नै नेक्स्ट देयावहाय जोङो इउनिभार्सेल मलावहाय फैबाय ओमफ्राय रेस्टुरेन्टफोरानो बन्द'सोमोन नैबे बाहेरायावल' खुलामोन नैबेयावनो जोङो जानोसै होननानै हाबबाय नै आब' न'खौ लोगो मोनबाय जा गोबावनि उनाव रानिमोनखौबो लोगो मोनबाय मोजां मोनबाय दे बिराद गोबावनि उनाव लोगो मोननानै ओमफ्रायहाय दायो जोङो माबा मोनसे जानानै लानोसै बा मालाय फंबाय दा फुंनायनि ओमफ्राय मालाय गासिबो साइसनि गोजा नङा फिसा नुबाय नै थेवबो दाउदैयालाय बयबो दाउदै होनो आंखौ अ आंथ' एक्से मा मालाय जाखांबाय आरो फट' उथिगासिनो जोङो जाबाय नोंसोर फट'आवसो नङाबा नै खालामनो मोनसे आंहा गारिसो जालायनोसै होनलाय आंथ' होनसै फरिं बायदि नुदों नायलाय नायलाय रे बेसेसो नुदों नुगोन फाय आं थिखोगोन दा नै आगै अलिखौबो जा गोबावनि उनाव लोगो मोनबाय बेबो नेल एक्सटेनसन खालामजानो फैदोंमोन ओमफ्राय आंना रिफिलमोन नालाय ओमफ्राय बियो बेना जोब्बायमोन सानावनो फैनानै खालामदोंमोन नालाय थांबाय बियो ओमफ्राय आंना दाबो जोबाखै Halo. नै जोब्बाय आंना आइथिंनिल' खालामनो हाबाय आङो नोंथांमोनाबो मोजां नेल एक्सटेनसन खालामजानोबा इउनिभार्सेल मलाव फैबानो जाबाय बङाइगावनि सापागुरियावहाय एम नेल्स एन्ड लेसेस बारावहाय ऐसे मेरा पैर ही अच्छा नहीं दिखे रहा है Waiting man. waiting. आपने डॉक्टर के अब तक खत्म नहीं हुआ देखो मैं इसके सामने इसको लीला पूरा दिख रहा है मत लो यार क्या मत लो ले लेना उसको BTS. यही करना है नहीं इज्जत मत लूटो देखना और दूसरों को कैसे खींचता है दूसरों का मिथुन पैर, राखी. दूसरों का पैर दूसरों का मतलब गंदा चीज को ही वो आपका कितना एज हुआ 40 years? मेरा हाँ. अभी थोड़ा दवाई खा रहा हूँ तो अभी 30 साल का लग रहा हूँ लेकिन मेरा ओरिजिनल है 50 Okay. अभी मैं एक और दवाई मंगवाया मैंने एक चुरुन बाबा से उसको खाने में 20 लगेगा कहाँ मिलता है ये बाबा? ये गेम्सटी के घर के पीछे ओह. सच में बता रहा हूँ नहीं दायो शूटिं जोबखांनानैहाय आदाजि फुल डे स्टुडिअ'आवहाय एसे दाबिं होगासिनो ससे दं दे
दे जाबाय दा replace, no, skip this one.